सिमा दाननोबो जायगायाबो दाउ बेदर सिनि बानायदों। ओंखाम जाले दिनै गाइस नै दाउ बेदर खिमा खालामदों मा बानायना जानोसै ओंखाम जाबाय थाबावनाय खिमा दाननोबो जायगायाबो फिसाद्रायोना नै गाइस ये पोटेटो मिक्स आलुखौहाय मिक्स खालामजोब्बाय नै गाजर होबाय मटर होबाय ओमफ्राय दाउ बेदर खिमा बानायनायखौहाय दायो एवबाय नै नायनानै लादो लोगोफोर संख्रि होजेनबाय सामब्राम गुफुर होबाय मस्ला माबा सामब्राम बिलाइ होबाय सामब्राम बिलाइ होजेनबाय आरो नै दहाय फ्राय एवनायनि दंमोन दा बेदरजों गाजरजों मटर बे एवनायखौहाय दायो मिक्स खालामबाय आलुजों लोगोसे सया सस होदों मोजाङै मिलायनानै लाग्रोदो सिगां कर्नफ्लर जुखामनि पाउडार बियो जाहाथे बेखौ होनानैहायसो अरथाबगोन ना आरो बेखौ होआब्ला अरथाबनाय नङा बेनिखायनो बेखौहाय अरथाबनायनि होना होबाय दाबाय ने लाडू बनाए दाबला दाबला बन गया गाइस डो बन गया अभी और बना रहा है हमारा 2 आदमी का खाना हस्बैंड वाइफ आज के लिए यही है आप लोग देख करके मेरे को मालूम है ना कितना मोटा हो रहा है अभी ऐसा ही खाना खिलाते ही ऐसा खाने से कैसे मोटा नहीं होगा ना अभी देखो ये देखो रेडी हो गया गासैबो रेडी जाजोब्बाय नै दायो सावनो बाखि दङ बेखौ आं अरुणाचल स्टाइल बानायनो नागिरदों गाइस नै बेखौहाय अरुणाचल स्टाइल बानायनोसै बेजों जाफानायसै वाव नायनानै लादो गाइस माबायदि बानायदों नैबे आंनि अनजालिया
olive oil เข้าไปเล่นไปนี่ one by one มันชิคกันเลย guys colorful udah jendai mau biji thau thau ra đừng thau và này cái bị nên khan này này nó là thì nó vào đây chứ so guys ăn bây giờ đây xin đi boria super sup bau bớt món ăn này là kan baju muda nih sup bau bớt món ăn này jadi ya ada nah nhớ mày không mohai सोलोंनोथाय मोनसे आरो ओरैबायदि मोजां बानायदों जानायसै गाइस भिडिअ होनायखौहाय जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो आरोबाव नेक्स्ट टाइमावहाय बिनिफ्राय साबसिन बानायनो सानबावदों माला बियो जोबोद गोथाव आरो बेबायदि बानायनानै जुदि दखानाव फाननोब्ला नांगोन होननानै सानो आङो देनांफोर दखानफोर होनाय जायोब्ला बानायनो नाजानोसै बानायनानै फाननोहाय भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों बाय